खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम। गेरेमसाया दिनै सिमानि बांद्राय सोरबा बर' लिडारखौ बखिदों नामा? आरो दिनै आबसुनि माखासे मावथिफ्रा सोरबा आबसुनि दैदेनगिरिनाव सोङा हसिया दिनै फिसा फिसौ केसखौ दिनै एजार होदों नामा? बे एजार होनायनि सायाव बर' हारिया लाब जादों ना लस जादों? ना गेरेमसानि माखासे सोरबा दैदेनगिरिखौ बुंनायाव हारिया माखासे जोबनानै थांसिगोन नामा बा हारिया दिनै जोबस्रांसिगोन नामा? बिनि सोमोन्दै आं दिनै रायजो राजानाव सोंस्लुनो नागिरदों बा आंनि गोसोनिफ्राय आं दिनै फोरमायनो नागिरदों। आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला आं दिनै आबसुनि दैदेनगिरि, आबसुनि माखासे मावथि, बर' हारिनि जेसेबां दिनै समाज मेलेमजिबिफोर दं, रायजो राजाफोर दं, बयनावबो आं आखाइ खबजबनानै आंनि सोंस्लुनाय एबा आंनि फोरमायनायाव गोरोन्थि जायोब्ला आं हाजासे निमाहा बियो। आंनि मबाइल नाम्बाराव फन बुनानै जाहाथे आंखौ बोसोन हरो बेखौसो आं दिनै मिजिंथियो। जों बै समाव जेब्ला गुबुन हारिफोरजों सोंजादोंमोन, पुलिस अफिसारानो जा, माखासे आसामिसफोरनि मेलेमजिबिफ्रानो जा, आसामिसफोरनि गोरों गोराजोंनो जा जों सोंजादोंमोन। बर' हारिफ्रा दिनै बर' रायजो बिनायाव उन्दै गेदेर हौवा हिन्जाव दिनै अखा बांखा दिनै खौसे लामाजोंनो आगान सुरबोयो, खौसे माथोजोंनो बर' आवाजजोंनो दोंसे लामाजोंनो दिनै बर' रायजो बिदों। बर' रायजो जानायाव बर'फोरनि दिनै गामिफ्राव हमायसाफ्रा दिनै नांलाय खमलाय जाया नामा? बर'फ्रा जेरै आलो गोजोनै गावजों गाव मिनि खुसि रायजो जादों, बर'फोरनि रायजो जानाया बेसे समायना, नांलाय खमलाय गैया। जों दिनैसिम पुलिस थानाफ्राव बर'फोरनि माखासे जेंनाखौ जों दिनै पुलिस थानायावनो जों खोनाया, नुफेरा। माबायदि रायजो जायो? जोंनि आसामिसफ्रा दिनै बोरमाया माइ जाबाबो केस होनाय, दिनै दाउ मासेया सोरनिबा बारियाव थांबाबो केस होनाय, गय थाइसेया जुदि बेलेगनि बारियाव सिरिलांबाबो केस होनाय, सोरनिबा बारिनिफ्राय बैनि बारियाव दै थांबाबो केस होनाय। गावसिनि हारिखौ गावसोरनो सानसे समाव लाजिखांनाय, गावसिनि हारिनि माखासे सोलोंथाइ गैयैखौ खुद्रिनो गोनां जादोंमोन। बर' हारिनि रायजो जानायखौ ओरैबायदि सोंस्लुनो गोनां जादोंमोन। बर' हारिफ्रा दिनै एना एनि जागोन ना जाया? बर' हारिनि गेजेराव नांलाय खमलाय जागोन ना जाया? जों दिनै खोनायाखै, नुवाखै। नाथाय जों दिनै बै समाव सोंजानाय, बै समाव जों दिनै बाख्नाय जानायफ्रा दिनै बहा थांखो? नाथाय जों दिनै सोरखौबा गोरोन्थिनि थाखाय सोरबा बखिनाय, सोरनिबा दिनै हारिनि गेजेराव अबेनिफ्राय सोरनि माखासे दिनै थुलुंगा होनायाव दिनै बेफोर जागासिनो दं। बेखौ माखासे बर' रायजो राजाफ्रा दिनै बिजिरना नायनाया मोजां। आरो आं खावलायो सोरबा दिनै लिडारफ्रा माखासे अबेबा खोथाखौ जुदि गोरोन्थि बुंफ्लांदोंब्ला, गोरोन्थि नुदोंब्ला, सारनि बुंनाया ओरैबायदि गोरोन्थि जादों, नै ओरैसो जानांगौ, बिसो मोनसे थार बिजिरनाय। माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला डाइरेक्ट सोरखौबा एटेक खालायनांगौ, रायनांगौ बे नङा। बेखौनो आं खावलायो। दिनै गेरेमसायाबो दिनै सोरबा माखासे बुंफ्लांनायखौ गेरेमसायाबो दिनै माखासे आयेननि बारगायै बुंदोंब्ला, गेरेमसायाबो जुदि गोरोन्थि जादोंब्ला, गेरेमसायाबो आंना माखासे बांद्रायदों होननानै बेबो माखासे गावखौनो साननानै लानांगोन। आरो जायफोर दिनै मेलेमजिबिफ्रा बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा दिनै गेरेमसानि बुंनायाव जुदि बांद्राय नुदोंब्ला, मबाइल नाम्बार दं, आबसुनि अफिस दं, बर'फोरनि अफिस दं, बेयाव लेंहरनानै फंबाय नोंनिया नैबे खोथाया माखासे बांद्रायदों, एबारनिफ्राय नों बुंनांला, बे भिडिअखौ दानफिनदो। बिदि सोंलायनाय, बुजायलायनाय, माखासे जुदि फोरमायलायनाय गैयाब्ला बर' हारिया उननि समाव मा जागोन? लोगोसे आं बेखौनो खावलायो, गोरोन्थि जाया नङा, गोरोन्थि जायो। सोरबाया मालाबा माखासे सिन्था धारनाजों माखासे खोथा बुंफ्लाङैखौ बुंफ्लाङो, माखासे दिनै खस्थ' खालायोबा मालाबा बुंफ्लाङो। थिग दिनै बयबो सुद्रायलायनांगोन खोथाफोरखौ। बेखौनो आं खावलायो दिपेन बर' सारा
खस्थ' खालायफेराखैमोन सिबाय दिनै दैबानाफ्राव अबेबा दिनै बर' हारिफोरनि सरकारजोंनो बुख्रेबजानाय न' होखारजानायफ्राव अबेबा दिनै सोरबा नंखाय दायफ्राव दिनै गावथारजानायफ्राव बिथाङा खस्थ' खालायफेरा दिनै अखा बांखा सिजानानै दिनै बर' रायजो राजानि खाथियाव थांनानै लामा थाबायनानै दिनै लामा थाबायफेरि मानसिया लामा थाबायनानै दिनै गावनि आगोमा देहाखौ दिनै खस्थ' खालायनानै माखासे ससियेल मिडियाफ्राव अबेबा खोथाखौ बुंनाङैखौ बुंफ्लांदों बे गोरोन्थि जाफ्लाङो गिदिर खोथा नङा अबेबा खोथाखौ बुंनांगौ अबेबा खोथाखौ बुंफ्लाङो बे गिदिर खोथा नङा खिन्थु गोरोन्थि जानायाव सारा नैबे खोथाखौ बिदिसो बुंखादों ना बिदिनो बुंखादों बेफोरखौ माने गुरै रावै माखासे पइन्टजों सोंस्लु हरनांगौ बा फोरोंहरनांगौ बेखौसो आं खावलायो दिनै खौसेयै हर सान बिथांमोनहा मोनफ्रोमबो केसखौनो गावसोरनो बिजिरलायनानै समाधान खालायनो रोंनाय मासेबां बुजिना हारि बिसोर होननानै जों बाख्नायजादोंमोन बे बाख्नायजानाय आरो बै समनि गिदिर गिदिर जाथायफोरखौनो दिनै समाधान खालायबोदोंमोन बर' रायजो राजाफ्रा आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै बै समनि दैदेनगिरिफ्रानो जुदि बिजिरनो हादोंब्ला बै समनि रायजो राजाफ्रा जुदि समाधान खालायनो हादोंब्ला दानि दिनै गथ' गथायफोरखौ समाधान खालायनो थाखाय माखासे बुजायलायनो थाखाय दिनै सम गैया नामा बेखौसो आंनिफ्राय मोनसे सोंस्लु बिनि थाखायनो आं खावलायो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव बयनावबो गोरोन्थि दं बा बुदबक जाम्बा होनलायनायाव जुदि केस होनाया सोरबा गुबुन हारिफ्राबो दिनै मिनिगोन बे फिसा फिसौआवनो जुदि केस होलायनायबा बर' हारिनि गेजेराव गोरों गोरा गैला नामा बर' हारिया खौसे जानायनि सम फैबाय थानाय समाव दिनै गावजों गाव दिनै एना एनिखौ दिनै सोरबाफोर दिनै थुलुंगा होग्राफ्रा सोर बेखौसो बिजिरलायनाया बर' हारिनि गेजेराव दिनै फिसा फिसौ दायफोरखौ माखासे सोमखारिलायनाय माखासे दिनै बिजिरलायनाया सोरबाफोर फिसा फिसौ दायखौनो दिनै थानायाव केस होनांगौ सोरखौबा बिसार खालायनांगौ सोरनिबा दिनै थोननायखौ बर'फोरनि मेलेमजिबिफ्रा एसेबां बुजिनांसिगोन जों बारानिफ्राय बारा नुबोदों बर' हारिनि गेजेराव दिनै हाथियार लाग्राफ्रा दिनै सोरबा बर' माहाजोनानो जा सोरबा दिनै दम होजानाय सोरबा बर' माहाजोनफोरनि न'आव थांनानै दिनै थाखा फैसा लुटपाट खालायनानै लाबोजानाय जों बारानिफ्राय बारा नुबोगासिनो दं जोबथारनायाव आं बेखौनो खावलायो बर' हारिनि गेजेराव आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला आं निमाहा बियो दिनै माखासे गलथि जायोब्ला माखासे सोरनिबा दिनै भुल जायोबा बर' हारिनि गेजेराव दिनै आबसु अफिस दं बर'फोरनि गिदिर गिदिर दिनै अफिस दं दिनै सोरनिबा गोरोन्थिखौ सोरबा बुजायहरनांगोन बादा होलायनांगोन बे नोंथाङा नैबे नोंनि चेनेलाव ओरैबायदि बुंनायखौ दानफिनदो ओरैबायदि जोंनि हारिनि गेजेराव भाइरास जादों बेफोरखौ बुंलायनो खावलायहरलायनो थाखाय गिदिर खोथा नङा आरो सोरबाफोर जुदि माबा मोनसे गलथि बुंफ्लाङोब्ला बेखौ आमोखा नोंनिया ओरैबायदि भुल जादों नों बिदिनो बुंखादों ना मादों बेफोरखौ माखासे सोंलायनाय फोरमायहरलायनायासो मोजां आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव फिसा फिसौखौ केस होलायनो जोंहा लाजिथावना बाथ्रा बै समाव जों बर' हारिफ्रा सोंजादोंमोन बर'फ्रा दिनै गावसोरनो मोनसे आयेनफोरखौ सरकारनिफ्राय बांसिन बिसोरो बुजायनो रोङो सरकारनिफ्राय साबसिन बिसोरो बिसार खालायलायनो रोङो सरकारजोंनो बाख्नाय जादोंमोन दिनै बे बर'फोरनि माखासे बाख्नायजानाय बर'फोरनि खामानि मावनाया लासै लासैनो दिनै थेर बेथेर खालायबोजागासिनो दं बेफोर जुदि खौसेया सिफायनो हायोब्ला बर' हारिया दंस जानायनि लामायाव आं लास्टआव बेखौनो बुङो जेब्ला रन्जन सारा बुंदोंमोन मोनसे स्पिचआव बर' हारिया 20%निफ्राय 15% दाफै 15%निफ्राय 10% दाफै 10%निफ्राय 5% दाफै 5%निफ्राय 0% दाजा दिनै जों बेखौसो नुगासिनो दं मानो थाखाय रन्जन सारा बुंदों बर' हारिनि 20% बर'फोरा ओरै दा फासय हानायमानि जों 20निफ्राय 25 100 सेन्सुरिखौसो जों नाजानांगोन नाथाय जों दिनै खौसेखौ सोरनिबा जों दिनै थोननाय सोरनिबा दिनै राव फान्दायनायाव फिसा फिसौ केसफोरखौनो जुदि होलाबाय थायोबा बे गावजों गाव अर सुनानै होनायनिफ्राय
देरसिन जेबो गैया। बेनि थाखायनो आङो बर' हारिनि गेजेराव जायफोर अर सुनानै होबाय थादों बेखौ बर' रायजो राजाफ्रा माखासे जायफोर अर सुनानै होबाय थादों बिथांमोनखौ बर'फोरनि गेजेराव दिनै नागिरनाया मोजां। सोर बिथाङा दिनै बर'फोरनि गेजेराव बर'फोरनि खौसेखौ थुख्रा थुख्रा खालायनो थांगासिनो दं। बेनि थाखायनो दिनै नायबिजिरनाया मोजां। आंनि बुंनायखौ आं दिनै बर' हारिनि गेजेराव आंनि फोरमायनाय आरो रायजो राजानि सायाव आं आसा खालामो आंनि मबाइल नाम्बार होनायाव जाहाथे आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आंखौ